लोगोफोर खुलुमबाय बयखौबो स' नोंथांमोना फुजा नायनो थांबोना थायाखै जोंहाबो दिनै थांगोन फुजा नायनो ओमफ्राय दिनै बोथोराबो एसे मोजां आरोना माने थान्दा दिनै बोथोरा अखा हाना होदों अखा हाबा एसे गाज्रि जायो आरो माने जायगाफोरा जेगेब जेगेब बोरैबा जायो थ' थेवब्लाबो थान्दा जादों ओंखायनो दिनै थांगोन ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि बुस्थु माने दख'ना बे दख'नाखौ आङो मैया लाना फैदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे फास्राया बियो ओमफ्राय बेनि ब्लाउस बेनिफ्राय नैबे दख'ना बे दख'नानि नैबे पाटनियानो आरोना दख'नाया बे दख'नानि ओमफ्राय नैबे फालि एकदम आलदा आलदाबो माने सेम टु सेम मोनबोखाबाय आरोना नै कालारै आगरै एकदम सेम मोनबोखाजोबखादो आरो जोबोद मोजां मोनदों आङो नै बेखौबो बिराद मोजां मोनदों आरोना फास्राखौबो ओमफ्राय बे फास्राया 450 लादो आरो ओमफ्राय दा बाथ्राया जाबाय नै दख'नाया बे दख'नाखौ आङो माने खम दामावनो मोननायखाय लाना फैदोंमोन आरोना माने खम दाम माने 1200 लादो आरो बे दख'नाया 1200 लायोबा दा आं बिराद फसायबाय आरोना बे दख'नाखौ आगर बिदि आगर नागिरखाबाय दंमोन आरो आंना बिदि आगरखौ दख'नानि माने बिदि आगर थानायखौ आङो नागिरबाय दंमोन थ' मोनबाय फाइनेलि मोनबायबो मोनबा माने दा घटनाया ओरैबायदि जाहैबाय पिसला दख'नाया माने दखानाव बिराद फसायदो आरोना दखानाव ओरैबायदि मोजां मोनबाय आङो दख'नाखौ माने लाथारखागोनसो आरो हाजारसे होदोंमोन होआसै ओमफ्राय 1200 होथारनानै लाना फैबाय लाबोबायथ' दा न'आव सानसे दोननानै आं दा दख'नाखौ नायनो बाबाय दख'नायाथ' बिराद मोजां फुरलाफोराबो खिन्थु पिसला आरोना बिराद पिसला थेबबा थाया ओंखायनो आङो मा खालामगोन बेसे पिन मारिना लानो नङा होमबा बे दख'नाखौ ओंखायनो रङियानिफ्राय लाना फैदोंमोन आरोना बेखौ रङियानिफ्राय लाबोबा दा दिनै दा फुजा नायनो थांखोथ' सालायना फैनोसै आरोना बे दख'नाखौ नांला माने आङो बिराद थेबबाबो थेबग' हानाय नङा बेखौ पिन मारिबाबो मारिग' हानाय नङा आरो बोरैबा फुलिना थायोना दख'नाया स्लिम जाया आरोना माने बोरैबा फुलिना थायो आरो उथिखांबाय थायो सा सा उथिखांबाय थायो ओंखायनो नांला आरो माबानानै हैफिननोसै आरो दखानाव लाखिगोन ना लाखिया मिथिया खिन्थु लाखिनोबो हानाय सानसेल'सो जादों नालाय ओंखायनो दा हैफिननोसै ओमफ्राय बिनि बदलि आरो माबा माथानि नङाब्ला मास्रासनि बेफोरबायदि लाना फैसिगोन आरोना एकदम बिराद पिसला आरोना हाखाया आरो गाननो ओंखायनो बेखौ होनानै फैफिनगोन आरो फुजा नायनो थांबा थांखानानै बिथिं होनानै फैसिगोन ओमफ्राय बेखौथ' मोजां नुनो मोनदों आरोना बेखौ मोजां नांदों बिनि प्राइसआ 450 थाखा लादो थ' बेखौ लाखिगोन फास्राखौ ओमफ्राय बे दख'नाखौ हैफिननोसै आरो आं जि मोजांनो माने फुजा भासा मुरथि भासायोना बे खालि येल्ल' कालार बोराया गानगोन होननानै लाना फैदोंमोन आरोना खिन्थु जायासै आरोना एकदम गाननो हाया बोरैबा ओंखायनो दा हैफिननोसै दा लोगोफोर दा फुजा नायनो थांगोन ओमफ्राय फुजा नायनो थांबा बै समाव लोगो मोनसिगोन हेल' लोगोफोर जोंहा नै फुजा नायनो थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय आंहा नै दख'ना गोदानखौ गानबाय माबायदि नुदों नै मुरथि जाबाय नालाय एसे फिटिं जालाय आरोना दख'नाफोरा बोरैबा जानाय जाबाय माने चलो कुटलु नहीं लाजा कुटलु उठी ये सामेचा सोना उठो ले दख'नाया फास्राखौ लाबा जाबाय आरो रेडि इधर आओ बक्सआव सोना दोनदोंमोन
नैबे आंनि सेन्देल नै बेखौ आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरोना बेखौ नै न'सिं सेन्देल गानाफोर थ' न'सिं मानि गान माने मोनसे गोदानखायालाय दिनैसो फार्स्ट गानखानायालाय नैलै सेन्देला मोजाङानो गाननो बिराद कम्फर्टेबल आरोना गाद्दि दोंसोरो न' ताला मारि होलांबाय बेटा नमो करना ऐसे लो हाथ में ऐसा हे दुर्गा अभी इसमें दे दो बेटा दुर्गा माँ फुल है मैंने फुल अरे कान में रखो बेटा फुल कान में रखो बेयाव नायखांबाय ओमफ्राय जों दा थांनि जोंनि बाथौ फुजायाव थांनाय आरो दा बेयाव नायखांबाय औ हालायबाय आरो ब्रह्मकुमारि क्या जाखो मारै दांखो मोजां र' नाम हमसो दे लोगोफोर खुलुमखांबाय दानियाथ' लाहापारायाव बाथौ फुजा खुलुमहैनि इखौबो केमेरा लाबा ना थ' फुजा नायखांना फैबाय लोगोफोर जोबोद मोजां जादों फुजाफोरा एकदम नायथावना दारखुसियाव नायबाय तुलसिबारियाव नायबाय बेनिफ्राय आरो ओमफ्राय फैयै जोंनि लाहापारा बाथौ फुजा नायबाय ओमफ्राय दा दिनै आरो माबा दोङो आरो दिनै मा बुङो इखो फांसन दोङो गथ' फिसाफोरनि मोसानाय गथ' उन्दै गथ'फोरा थ' जों दा नायनो थांगोन आं ओंखाम जाखांना थांगोन आरोना ओंखाम जाखांनानै फटाखौनो हिन्जाव मानसिनि गिदिर फोनना दोनो हिन्जाव मानसिनि गिदिर फोनखाथारा हिन्जाव मानसि फटा लानाय गिदिर